बेयावनो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिथांमोननि बिबानगिरिफोरखौ आङो साबायखर जासिदों जे दिनै 1973 मायथाइयाव हांखोनि सोमावसारनायाव जि मुंख्लं जानाय सा 16 बर' सुबुंफ्रा बर' फिसाफ्रा बै समाव पुलिसनि गुलियाव मुंख्लं जादोंमोन, गावथार जादोंमोन आरो बर' थुनलाइ आफादा मुंख्लं हिसाबै फोसावदोंमोन। आरो बै दिननिफ्राय दिनैसिम नायोब्ला 50 बोसोर बारफैबाय। बे 50 बोसोरारि मुंख्लं सानखौ दिनैहाय नैबे थुक्राझारनि चिरां आफादसालि बे न'ब्लाङाव बेखौ फालिनाय जादों। बाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बर' थुनलाइ आफादा जायगा जायगा बे मुंख्लं सानखौ सोलाय सोलाय लानाय जायो। थांखिया बेनो निस्सय जे थुनलाइ आफाद, जाय थुनलाइ आफादा बर' रावनि बिनि थांनाय थैनाय थामोनथा गोसारनाय, फुवारनाय, फेदेरनाय, फोजौनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावो, रावनि स्टेन्डार्डनि थाखाय खामानि मावो। आरो बे मुंख्लं बिथांमोनखौ जाहाथे बयबो खना खनला थानाय बर' फिसाफ्रा जाहाथे बावगारनानै थाङा, बयखौबो जाहाथे फोजाखांनानै थुनलाइनि फारसे, रावनि फारसे, हारिनि फारसे सांग्रां जानो हायो, बिनि थाखाय बिथांमोना खामानि मावो। दिनै आंबो बे हाबाफारियाव सासे बर' फिसा हिसाबै बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जाय मुंख्लं बिथांमोनहा गावनि जिउखौ बावसोमलांबाय, बिथांमोना जोंनो मोनसे थांनानै थानाय इयुन जोलैफोरनो मोनसे बोसोन निस्सय होलांदों जे हारिया गिबि, हारिनि थाखाय जोङो गासैबो खामानिखौनो निस्सय बावसोमनो हानांगोन। आरो हारि होननाय लोगो लोगोनो मोनसे हारिया थांनानै थायो बिनि राव आरो हारिमुनि सायाव सोनारनानै। दा हारिमुवा थैलाङोबा मोनसे हारियाबो थैगोन, रावा थैयोबा हारियाबो थैगोन। ओंखायनो बे मोननै बुस्थुआ गिबि। आमलाराम शिबराम बिथांमोनहा हयथ' गिबियै मुंख्लं जाग्रोदोंमोन आरो बुंनायाव मोजांसिन खोनायोखाय हयथ' मानसिफोरनि खुगा खुगा बे बाथ्राया सिखारो। आरो सा 16 मानसिखौ खेबसेयैनो मोनसे समावनो लाबोनो हानायाबो हयथ' माने सम्भब जाया। जिखियानो जादोआ बर' थुनलाइ आफादनि सोमावसारनाय, राव हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बे बिथांमोननिसिम आंनि नैबे समाव खुलुमनाय सिबिनायखौ हरगोन। आरो मुंख्लंफोर होननाय लोगो लोगोनो दिनै जिथु 50 बोसोर सिगांनि मुंख्लं जाबाय आरो बर'आव मुंख्लं होननानै बुङोब्ला बेथ' रावनि बा हांखोनि सोमावसारनायाव जाबाय। बिनि अनगायैबो दिनै आलादा रायजो बिनानै सोमावसारनाय, बेयावबो मुंख्लं जाबाय। आरो आलादा रायजो बिनानै सोमावसारनाय होननाय लोगो लोगोनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय थाबाय, बिनि उनाव BLTनि सोमावसारनाय थाबाय, आरो दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो समान समानै सोमावसारबोनाय NDBनि मोनसे मुंख्लं थाबाय। दा जोंनि हारियाव मुंख्लंनि जे बिबां, बे बिबाङा गोबां जाबोबाय। दा बेखायनो सोरबा सासेखौ थियै थख'यै हयथ' बिनि मुङै माबा मोनसे खालामनाया हयथ' सम्भब जाजोबाबो जानो हागौ। नाथाय एज ए हल मुंख्लं हिसाबै जोङो जेब्लाबो सिबिनांगोन, सनमान होनांगोन, मान बावनांगोन। आरो बिथांमोननि होलांनाय जिखिनि बिहोमा, बे बिहोमाखौ निस्सय बावनानै थांनाया बियो थिग नङा। दिनै हांखोनि मुङै सोमावसारनाय, थुनलाइनि मुङै सोमावसारनायाव जिउ बावलांनाय, बिनि उननि फिथाइ महरै दिनै बर' रावा नोङो इउनिभार्सिटि लेभेलाव बे थांबाय, दिनै बिजिरसंनो हानाय जाबाय। बेनि उनाव नोङो 8th सिडिउलाव हाबबाय, दिनै आसामाव लोगो सरकारि राव जाबाय। बिनि उनाव नोङो बे रावनि थुनलाइ सिबिनानै, थुनलाइ लिरनानै गोबाङा दिनै साहित्य एकाडेमि बान्था मोनफैनो हाबाय। बेयो जोंनि हारिखौ आगानसे आगाननै दावखोयै दावखोयै दिनै गोजोर फारसे लांबाय थादों। खिन्थु आंनि बुंनो नागिरनाया बेसो जे दिनैबो हारियाव गोबां बिथिङाव खामानि मावबावनांगौ निस्सय दङ। दिनै ससियेल मिडियायाव जों बाहागो लादों, राफोद रोंखा राखा मानसिफ्रा बेयाव बाहागो लानांगौनि निस्सय गोनांथि दङ। फारफ्रोम बिथिंखौ बेयाव नोङो फकास खालामनानै खामानि मावनांगौ निस्सय दङ। दा जिखिनि बाहागो लादों साबायखर, नाथाय बिनिख्रुइ आरोबाव साबसिनै हामसिनै हारिनि जेंना जेंगोनाफोरखौ बोदलानानै होनो, बुहुमाव फोरमायनो थाखाय राफोद मानसिफ्रा बेयाव निस्सय बाहागो लानांगौ। बिनि अनगायैबो मिडियानि बेलायाव प्रिन्ट मिडिया, इलेक्ट्रनिक्स मिडिया, बेयाव जोंहा कलामनिस्ट गैया, जोंहा
जार्नालिस्टफोर बेबायदि लेभेलनि गैया। बै लेभेलावबो जोंहा खामानि मावनांगौनि एसे दंबावो आरो थागोन जोंहा हारिमुआव खामानि मावनाय। दिनै जों हारिखौ जौगासारबाय होननो हाया, बे जौगासारनाय अबस्थायाव दंबाय थायो। बिनि थाखाय जोङो गोबां खामानि मावनांगौनि एसे दं। थेंक इउ सार।